Hey guys, जों गोलैखाव गोलैसि बबाव थांदों नायलांदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजांसिम नायबा नुगोन नोंथांमोना जों बबाव थांदोंमोन आरो मा लाबोखो नायलांबाय थादो। Hey guys, खुलुमबाय। मा खबर बयनाबो मोजां ना माबोरै दं गासैबो मोजां ना जोंबो मोजाङै दं आंबो मोजां गासै मोजाङै दङ। आं दिव्या आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायनो बावहरबाय। आंनि भिडिअखौ आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन आरो जुदि बयबो नायोबा आंनि चेनेलखौ अननानै प्लिज सब्सक्राइब खालामलां आरो लाइक मोनसे होलां। जौगानायनाया माबोरै जादों माबोरै जायाखै नोंथांमोनखौ मिथियो खोन्थाबा आङो गोरोन्थिखौ आं मोजां खालामनो नाजागोन। फिसाजोआ न' सिङाव थानानै गाबबाय थादो थाबायनो ओरैनो ससे ओंखारबोबाय। बै मोनसे जों न'निफ्राय थांनाय लामाखौ सानफ्रोमबो थांबाय थायो होननानै दिनै गसाइगाव टाउन एसे खोन्थिनोसै जायगाखौ नाय नोंथांमोना। फिसा सिगां नै गामिया मा हानसा दलं मोनदो। आगोल उन्दैयाव दलंखौनो गानो गियोमोन। दलं गाबानो हाबलांगोन गब्लंगोन होननानै सानोमोन। फैबाय ससे इमान खायमा इमान मोजां जोबोद मोजां नुखादों। मबाइल आंना बारा थिग नुवाखै बारा मोजां नुवाखै खोमा। दिनैनि भिडिअखौ नायबाबो एसे खोनानानै मोजां मोननाय नङा मानोना बेकग्राउन्डआव मिउजिक होआखै आंनाव कपिराइट फ्रि मिउजिक गैथ'आ। थास' बिथुरि गोरलै सिगांथार जाना दं खानो लुबैबाय। दैया इस दै नुनानै मा दैया साफा भिडिअ नुनाय इखानि गोलैना थानाया इखौ नुनानै बोरैबा नांदो माने आंबो फार्स्टआव बेलेग सानदोंमोन नङा इयो फुख्रिनि साइन बर्डसोमोन। थास' बिथुरिया गोरलै जाना दं माने इसोरनि ना गोथांजो जानो मोजां जादों। खानानै जाहोबा मोजांसो। दैया माबाजो बारजो बोहैनाय बायदि नुदोंमोन आं। बारजो मोजांथार जादों बेखौनो फिसाजोआ नायनोनो खाथियाव खोन्थिना लायनि र'। इमान मोजां जायगा आयु हा मोजांथार मा मोजां जायगाया नाइस। खिनुथा जाया दैया एख' जाया नायनोबो जायो गियोबो दैयानो जागोन। इमान मोजां बारजो मायदि जादो दैमा बोहैनाय बायदि बोहैबाय थादो आयु। नायनो बाबाया फैनाय जा गथ'नि मार्क्सआनो फारसे बेरलाबलांबाय। थाङा फै बाबाखौनो थांजानो गोसो गारो माखौनो नाङा लागिलायनो बाबाखौ नांगौ थेव बाबाखौसो नांगौ मा नों मा गैयाबाबो जायो बाबासो नांगौ। सोर बेसे अनो मा हा नोंखौ सोर बांसिन अनो बाबा खालि बाबा। दैखौनो खोन्थिबाय दिनैनि भ्लगा दिनैनि भिडिअआ जों निजेबो नायनो फैबाय नोंथांमोननोबो खोन्थिनो सानबाय। मा थौ सोरां इमान मोजां मबाइलाव दैखौनो फिसा नुदो गुवार बेखौनो मास्क गाननानै बोरै जागोन दा जाया मास्क गाननानै जानो हाया मास्कखौ नाङा कर'ना जायो। ओमफ्रायबो आरो दे थाबायनो फैनाय माने माबा बायना होयो हाथाया गेदेरखा नालाय खस थांखायो नाथाय बुजा बाबाया नुवानो जादों मबाइलाव नागिरनानै मोनलां मबाइलाव मानसिखौ बुजा नै थास' नागिरगासिनो थास' होनबा थैना थांखांगोन जि गोथाव मोनो। इजा गारि खारा नालाय भेजाल गैया आरामसे भिडिअ दिखां थाबायलांबाबो मानसि खम नालाय गामिया गोजान जायो। थांनानै इजा बर' बुरजा दं होननाय खोनादो थांना मोनाखै। सासेया थास' खानायानो मोनहैबाय। नै मोजांथार सिनारि मोनसे खोन्थिनोसै आं नोंथांमोननो। खानायाबो बारजों खोमा स्टाइल बायदि लादो आरो एसे मोजां नुनाय बायदि। बाय जानायाव एक्सपार्ट जायैबाबो थाबायगोन। एसे थान्दा मोननायखाय आखाइ गोलाव गस्ला गानना फैबाय दिनै जाथाबो लादो।
मास्क गानबा माबा हांखोन लानो हाया हाया मोनो दसे बखबाय रावबो गैया जा खालि खालि जायगा नालाय मास्कखौ दसे बखबाय नै इमान धुनिया बागान सोरबा मानसिनि न'खरनि बागान मा नै इमान मोजां बिफां लाइफां गायना दोनदो जाथासिनिफ्राय खोमसिनो थाबायनो फैनायानो दिनै अखा हायो होमबा नै सानैसोआ मिस्टारखौबो खोन्थि होनबाय थायो भिडिअआव माने भिडिअ खालामनाय टाइम न'आव थाबाबो इयो माने माबा गेन्जि गानना थायो मालाबा गामसा गानना थायो गामसा गानबा एख' नङा र' गेन्जि गानना थायो मालाबा गस्लाखौनो गाना गरमनि इदिखायनो आं इखौ लाफाया नै दिनै फैफादो नायनाला मोखाङा दा नुजाला अखाजों दिनै फैबाय इबो अखा दा मोजाङै दिखांबाबो अखाया एसे सिजाबाय थांबाय थादो दा जाफायानो आंनाव बारा मा अखा सिजाबाय नोंबो सिजाबाय दिनै मुराव दिनै थाबायनो फैबाय साथामजों इदि जाबाय अखा हानानै नै थास'आ मिस्टारा खानाया मोनजोब्बायथ' मिस्टारनि अफिसा रुमनि खाथियावनो आलिनि पार जायो नै अफिसा इजा ओमफ्राय जों थायो इखिनो आलिल' बारलायनाय आरोना दिनै मोनदों एसे खाथियाव मोनफैबाय इजा आलि सिद्धा बिसोरनि अफिसनि मोखाङावनो बाजार जयो बे बाजारा आगोलो बेलासे सानफ्रोमबो जयोमोन दा लकडाउननिफ्राय 11टाहालागै जयो ओमफ्राय 11टानिफ्राय बन्द' नङाबा बेलासे जों प्राय फैजायानोमोन सानफ्रोमबो बाजाराव मोनसे बुस्थु लांनोबाबो फैयो ओरैनो फैनानै मोजां नाङोमोन लकेल बुस्थु माबा माबि मोजां बुस्थु ओंखारो बर'फोराबो लाबोयो गांजेमा इंखावरि साम' खांख्राइ इफोरखौ लाबोयो ओइ गोजान हरनायानो जोंनि न' बेकग्राउन्डआव मिउजिक एसे होबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नाथाय सरि आंनाव कपिराइट फ्रि मिउजिक गैथ'वामोन अखा सिजाबाय एसे खानाया ओरैनो गिसि जाना दंमोन माबा खर' लोबनो होननानै फुङाव थाव फोनदोंमोन मोनायाव फुङाव अखा हानानै आरो खर' लोबासै नै थाव एजाब निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आं बाहेरनिफ्राय माथा एसे डिस्टार्ब जानायनि दाननानै आङो अडिअखौनो खालामना होबाय आरो ओमफ्राय आं सोंदोंमोन भिडिअखौ नायबाय नाया जोबनो सानबाय माबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि जोबजासिम नायनोबा प्लिज अननानै आंनि भिडिअखौ लाइक मोनसे होना हो आरो कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो बावगारनाङा नोंथांमोना नायना माबोरै मोनखो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना हो आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आरो लोगो मोनलायगोन दिनै लाखिनोसै बाय